डेन्जार साफाखा माथो आङो डेन्जार हेन्डसामखा दिनैसो मोजाङै नायफ्लांबाय लांबालाय आइनियाव जा मोजांथार माथो आंलाय नै नायलाय नै अयथासार साफाद्रायखा आयु हेन्डसामथ' आङो नोगोद हेन्डसामथ' सिगांनो मिथिनायब्ला एथ'खौनो जागारगारगोमलां रखरा फाग्लासो आयनाखौनो नायनाय जाथारा महर मोखां बबेथिं बोखि बोखा खहे खहा जालांदों फाथाखौनो मोनलाय लांला जारलालै सयथि र' सुवा खायथि हिनजाव ओरैनोबा आंहा दिनैसो आयना नायनो सोलाबदों आंनाबा मोखाङाव बबेथिं मा जिलांदों बबेथिं मा बेरदों आन्दाजखौनो मोनलाय लांला बे हिनजावखौ जोंबायलां थांना थैनानैसो दानो गलालै आंबो गावनि महरखौनो एथ' दुगाना लायो नामा राव फाग्लायाबो एथ' दुगाना लायालै बे बे हौवा सासेखौबाथाय नायनोसो हाथारला आङो हालावबो थाङा मैयावबो थाङा जेरावबो उदायला सानफ्रामबो सब बाजार लोगोफोरजों उदां उदां बेरायनानै जानायल' थानायल' जाबाय बे कि भयो कान्छी नोमफानो खासि आया माथो गोदाव सोराव हारसिं बखिलाबाय थानाय जाखो होमबालाय मैगंफोरा सायना होफै ओरैनो थास्लायस्लाय बे मैगं सायनायफोरा हौवाफोरनि खामानि नङालै हौवाफोरनि खामानि नङा होननानै बहाथो लिरनाय दं आजिखालिलाय माथो बहाथो फाराग आजिखालि हिनजावनि खामानि हौवानि खामानि गासिबो समान बुरबक ओइ महा पण्डित साला बिदि होनैथ' नोंसोरो हौवाफोरनिख्रुइ पावारफुलसिनसो जाहैसिनबाय लिरनाय गैया बेफोर जेरावबो मोना होननानै हाब गासिबो लिरनाय थाजोबबालाय मा जानांगौलै बिमा जाथावाखै दे ओमफ्राय बादों ना मावना होफैगोन हा खम जारलालै बे फाग्लि हिनजावजों गावबो जेबो मावा हिनजावजोंबो एसेबो खामानि मावफानो होआ बियो बे नारि जाथिफोरजोंबाथाय बिदिनो गावसोरनि खामानि मावफानो होबा बिराद मोजां मोनो आरो बिसोरो मोनाबा सिथ्ला सिबनाय ओंखाम संफानाय आरो दख'ना सुना होबाथ' बिराद अनग्रा हौवा होनलायथारसिगोन नामा हा माथो बेफोरबायदियासो गुबै हिनजाव अनग्रा दा बोथिसे राना थागोनलै होनब्लाबो हिनजावनि दख'ना सुथारालां मालायफोरजों हिनजावनि दख'नासेयाव थाग्रा होनजालाबायनो देन नोंनालाय आरो ओइ बिमालायनो बिमासो होनफ्लांबाय थायोलै गथ' जायागारा मा आं सायथ'लालै आं हाबा जानो थांनि दे मा सैमा साला आं थाखानि सोरजों हाबा जानो आरो बेयावलाय हाबा जानो नङालै सना हाबा जानो सोरनि लोगोनिब्रा जोंहासो बोथिसे एरलायगोन ना आं बायो दे नोंखौहाय सानफ्रामबो मालायनाव जाबथिनाय लोंथिनायल' नोंहा ओइ सना 20% मालायनाव बिबथिं बिबथां जानांगौ आरो 20% मालायनि हाबा कास सोरनिबा बार्थडेफोराव सन्देर हैलाबायनानै जानांगौ आरो 10% मालायनाव थगायला थगायसि फिस्लाय गोदै तेल मारि जानांगौ गोदाव सोरावा बिदिनो दाजाब दानख' खम खरसावनो जोंनि संसारा सोलिलांगोन ना थाङा न'आवनो था सोर माइथिं बादि सन्थुनो थाबायथिंबाय थागोन बेयाव है जाबिलाय नोंनोबो आङो प्लास्टिकआव बोनना लाबोनब्रा जाया आरो हारा सावसुखोन्दा अरनो हायैफोरखौ न'नि सैमा मावजिनोबो लाबोबावगोनसो आङो थाङा मिथिगोना दाख्लै लोखि पुजायाव मारे बयाके गाम सिख्लाफोर फैसोदोंमोन बहालै जों गामि खाथियावनो नुनानै फाग्ला जालांलायदों आङो नों फाग्ला जाबाय होनबा नोंनि खाथियाव थानो हानाय नङालाय बिदिबा मानो ओरै बुङो खोथाखौसो बुंदों आङो सब समाय धेमालिल' आंहा गथ' गथाय बेसे खायसो थांथाव जायालै फेमिलिजों फुजाफोराव गोसोबायदि बेरायनो मोना गोसोबायदि सिख्लाफोरखौबो नायनो मोनाथै बिदिखायनोथ' जों दाबो हाबा जायाखैब्रा सेंग्रा सिख्लानि मजायानो बेलेग सोरखौबा एसे मोजां नुना नायबानो हिनजावा आंना मेगनासो बुंखायो दाले र'रा औब्रा र' मोनसे खोथा मा फुजायाव ना बै गथ'फोरानो देन आसान बिलुन पिस्तल गारिफोर बायदिसिना बायनो थाङो ओमफ्राय हिनजावफोराबो देलायग्रा ड्रेस बायदिसिना बायबाय ओमफ्राय बै सेंग्राफोरानोथ' मानि थाखाय थाङो दे मा होनो थाङो बिसोरो फुजायाव बिसोरथ' फ्रायानो जेबो बायनाय जाया आनखि जिलापि सेरसेखौनो न'आव लाबोबावसोलै बिसोरो खालि मानसिल' नायनो थाङो बायदि मोनथारदां जेरै नों आंबो गोलैफाबाय देसुन आंथ' बयाखौल' नायो बबेथिं मा अखादों बबेथिं मा जादों एख' तारानो खालि सिख्लाफोरल' नायनो थाङो आं फुजायाव आसोलफोर माथो मोदलासो होख्लायगासिनो माथो सिरि दासो सुवाद फन हरबा दिखाङा ओमफ्राय मा सन्देर फानो हागोन नामा सन्देर फै दे लोंखावनांगौलै जों गारदावगासिनो दहायनिफ्रायनो दे थाब थांनांगौलै आंहा
हिनजावखौ हाबा जानो होनासो थगायबोदों आङो। जि जिरायबाय अखा थंब्लेदखा आरो सिखारखानो मोना आरो सिखारबा खामफ्लायजों खुबैनाय जागोन खिन्थु जायो नामा? ओमफ्राय बोरैथो खबरफोरालाय मोदला? आंनि खबरखौलाय आरो माथो बुंनो, दुखु दंलै आंहाबो जिउआव दुखु दं। मानिथो दुखु जालायखोलाय नोंहालाय? गथ' खांनो बुंगासिनोलै हिनजावा, आं आरो दानो लानो गोसो गैथ'वा। हा लादो सिरि थादो, मा सेंग्रा गोरलै बायदि देखायबाय थानो लुबैदों नामा नों? है जावनाब्रा दुस सांग्रेमासो खोमा। मा जानला मोनला होनलाबायब्रा नोंसोरलाय। माबालै आरो बन्दुफोर, आंना हिनजावा आथिं थाफ्लि गासिबो माबा टेट' आखिजोबना लानायलै। टेट'? औलै सिलार सिलार माबा दाख्ला दाख्लि आखिजोबना लानाय। इखौनो दिनैसो खोथादो इयो। फाग्लाफोर, बेफोर बुस्थुफोरखौ नोंसोर खोथा जायो नामा? हा गोदान जुगनि सिख्ला नालाय आखिखागोन, माथो जाखो? माबालै एस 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 लिरना लाजोबनाय, दाबा बेबा एसावबा मा जायो सोंबाबो खोथाया रगरा। हाबा जायैनि सिगांनो आखिखानायनो ना दासो आखिदों? हाबा जायैनि सिगांनो आखिखानायनो मालाय। एवहैना बात, होमबा फुरा एक्स बयफ्रेन्ड दंखायोमोन बेहा। बेखौनोथ' सानदों आंबो, आखायाव आखिबाय थाफ्लि मानि आखिना लानांगौ होनबा दै। मालाबा साफायना हरलाय मोदला जों नायनो। असयब' मोनो बिदि हामगौ। जाम्बा जोंखौसो रायदों नोङो। बेबा टेट' आखिग्राया हिनजाव ना हौवामोन? ओरैनोबा बांसिन हौवाफोरासो थुखायनो मोदला, हौवाबाथ' आं फैदोलालै। नोंसोर आंखौ बांसिनसो टेनसन जाहोबायलै। ओरैनो आंहा हिनजावनि एस एस आखिनाय टेट'खौ नुबा माबा माबि साननानै फिलिंसानो माबायानो जालाया, आरो नोंसोर बुंदेरना होबावबाय। बेखायनोथ' मोजां नायै हयै सानै हयै हिनजाव लानांगौलै, गावहा लाब्रबलाबायबाय नालाय ब्रा। माने टेट' आखिना लाबानो गाज्रि मानसि जायो नामा? खोथा नङाना इयो। होमबा नोङो सिरता बुजिया। हिनजावखौ मोजां सिबै दिहुनथार नोङो मोदला। न'आव थांग्रोनि र'। बेयावसो लंगासिनो बिसोरो। बिमा नों बेयाव मा? आंखौ मिथिया रखम बायदि मोनदोंमोन नामा? बाजै जिरायफै दसे। जिराय आं, नोंसोरबो मोनगोनसो आंजों। मा बाद गख्राय थांनोबा थां। बथलसेखौ फोजोबलांथारो नामा? बे हौवाखौ बुरोलै। फैथों बे सालाया न'आव र'। हाबा जानो थांनायानो दाबो मोनफैयाखैना बे, हर जालायबाय र' बेखौ हासुदैखौ लोंनो थाहैगासिनो बे। इमानबो थगायसुला थायोना मानसिया। दासो फैदों हासुदैखौ लोंसोनानै। न'आव दंना गैयाब्रा बिलाय? लाय माथो टिभिसो नायगासिनो। नांसोलायलै सना, मा बुदुदों नामा? फै उन्दुनोसै, फै सना फै। हगार आंखौ। माथो रोहो अरखि बादि जाना दंथारोलाय। हासुदैखौ लोंसोना फैनानै लाजि गैया। लोगोफोरजों थानायावनो मानायावनो एसे गोबाव जाबायलै सना। थां सिरि उन्दुना थां। आया ओंखाम खुरना होला होमबा? लोंनो मोनबाय आरो मा ओंखाम जानांगौ? फाग्लि ओंखाम उखैदोलै एसे खुरना होदोब्रा। आंहा सिरियाल नायनांगौ। सिरियाल बादे गाबोन नुलायगोन। नोंखौ नुवाबाबो थानो हायो, नाथाय सिरियाल नुवाबा थानो हाया मिथिबाय? मा बाथ्रा बुंखो नों सना? थारमाने नों इमान एडिक्टेड, सिरियालासो देरसिन जाहैबाय नोंनि थाखाय? माथो टिभि सिभि देख्रुबजोबगोन नों रखरा। बे साला। ओमफ्राय मा खर'नि सारि गानना थानांगौ जाखो नोंलाय? गोसोसो आंनि। नोंनि आरो आंनि गोसोआथ' मिलायनांगोनब्रा बिमा। सना, नोंनिल' गोसोल'बा आरो आंनिल' गोसोल'बा, आंनि गोसो बादिबा आं सासे हिनजाव लानो नागिरबा नों मा बुंगोन होनबा? गतिके एसे बुजिनांगौ। लोंसोना फैनायखाय स्रेब जाफैदों नामा? लोंनायनि बाथ्रा नङालै बिमा। फै उन्दुनोसै होनबालाय। फै बिमा फै। आंखौ बिमा होनबाय थानानै लाजि फोनांबाय थाना नोङो। बहा गथ'नि बिमा जाखो आंलाय? सासे खांनोसै होनबाबो माथाखौनो मारिया माथो। हाबा जानाय इमान गोबाव जाबाय, दाबो माथाखौनो मारिया। देलै सना, फैगौ बोसोरनिफ्राय लानोसै दे। सेंग्रा सिख्ला बायदि साननैसो थाथ'बावनोसैब्रा, आरामसे बिन्दासनो। मानसिफोरासो बायदिसिना रायखोमा सोलायलांबाय, गथ' खांनो रोङा मा रोङा बायदि होननानै। बे मानसिफोर बुंनाय बाथ्राखौ खोनासंना नोङो। गाबोननो गथ' खांगोन, फैसा थाखा माबा माबि ब्लिउ नांगोन। बहा मोननाय? बिसोर होफैगोन। बिदि होनना थाबाय थानोसै। मालायनि बाथ्रा खोनासंना बुंगोन, मालायालाय अनेक बाथ्रा बुंगोन, बेखौनो लानांबाय। नों लायाबा आंहा बेलेगजों खांगोन होनबालाय। मा? सोबानानै दानो गालफाजिलांहोगोन। बे फाग्लि बिदिजों जाया। मानसिलाय नंगौना नङालै बेलाय? माथो होनबालाय?
मानसियालाय केरेक्टार लुसो नामाब्रा बारा साला हिनजावाबो आंना बैसोगोरा जाबाय नङाना मालाय दासो आराम आराम उजिफुदों दासो गोरलै गोरलैफोरखौ मेगन खेबा मालाय माथो जाबावनो लानो हाला थोस आपससलै सथि उन्दुनोसैलै हिनजावखौ एसे बुरखायनानै लुकुर लाकारे